NC Accord go back. Go back, go back. NC Accord mudabad. Mudabad, mudabad. गोख्रों रावजों बुंबावनो नागिरदों सनितपुरनि 3 लाख बर'फ्रा बिथांमोननि न' थांनानै बिथांमोनखौ जोङो सोंखारिगोन गोसो जायोबा जोङो बास लानानै जों बिथांमोननिसिम थांनानै बिथांमोनखौ जोङो न' थांनानै बिथांमोननि न'आव जोङो गावनो सुसाइड जानानैबाबो जों थैनो थाखाय सनितपुर बासि हिसाबै जोङो रेडि मानो गिबियावनो बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि लोगोसे इउनाइटेड निउसनि बयनिसिमबो आङो खुलुमनाय सिबिनाय जासिबाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आरो रादाबगिरि बिथांमोननिसिम आं साबायखर बुथुमगिरि बिथांमोननिसिम आं साबायखर बावदों दिनै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जानाखि बिटिआर एकर्डनि गामि सोसननाय आरो गामि दानख'नाय लोगोसे बिटिआर एकर्डखौ PIL केस होनाय बिथां सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि लोगोसे आनन्दराम बसुमतारी राइटार एकाडेमिनि आरो लोगोसे सा 95 जन जानाखि PIL केस होनाय बिथांमोनखौ जोङो खुद्रि सारनानै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बिथांमोननि मुसुखाखौ दिनै जों सावदों आरो सनितपुर जिल्लायाव बिथांमोनखौ बैकट खालामदों जों बिथांमोननि जा बे खामानि मावनायखौ दुखु फोरमायदों मानो होननानै बुङोब्ला सनितपुर जिल्लाया बर' हारिनि जाखिनि एकर्ड जालांनाय BSc एकर्ड BTC एकर्ड बे मोननै एकर्डआव सनितपुर जिल्लाया हाबनायनि जेबो मोनसे अपसनखौ जों नुनो मोनाखैमोन दा दिनै बर'नि दा थामथि गोरोबथा सान्थि गोरोबथा बे सान्थि गोरोबथा बिटिआरनि गेजेरजों 3.1 नि जा मोनसे दफा बे दफानि गेजेरजों सनितपुर जिल्लाया हाबनायनि मोनसे लामा मोनदों बे लामा मोननायखौ बिथांमोना बै दैदेनगिरि जायफोरनाखि बर' हारिनि जोलैनि हांगार बिथांमोना जोंनि बे सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्ला लोगोसे बे मोनब्रै डिस्ट्रिक्ट बिनि बायरायाव थानाय गासै आसामनि जिल्लाफोरनि जा BKWSनि खामानि बै खामानिफोरखौ बिथांमोना नासयदों बिथांमोना सानदों जे जोंखौ बे मोनब्रै जिल्लायावल' बर'फोर दङ आरो बिनिफ्राय गुबुन जिल्लायाव बर'फोर गैया होननानै बिथांमोना सानदों बिथांमोननि साननाया बे मोनब्रै जिल्लायावनो दङ बिसिनि मेलेम बिसिनि खामानि मावनाय बिसिनि साननाय हनाय गासैबो बे मोनब्रै जिल्लानिल' दा जोङो बेखायनो जोङो दिनै खुद्रि सारदों आरो खुद्रिनाय हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोनखौ जों सोंखारिदों आरो बिथांमोनखौ जोङो दिनै सनितपुर बासिया जों बिथांमोनखौ जोलैनि हांगार होननानै बुंदों बिथांमोनखौ जों मुर्दाबाद होनदों बिथांमोना थैयोबा एम्फौ दैनानै थैगोन होननानै जों सनितपुर बासिया दिनै जों बिथांमोनखौ सावहोदों मानो होननानै बुङोबा दिनै सनितपुरनि जारिमिनखौ बिथांमोना मिथिखागौ जों बेखौ नांगैया दिनै आन्दलननि गेजेरजों जा मोनसे सक्ति फैबाय बे सक्तिनि गेजेरजों दिनै सनितपुर बासिया मोनसे सिमां नुदों गामि सोसननानै बिटिआरनि गेजेरजों जोङो मोनसे सुख सान्ति जोङो दसे सम रायजो जानायनि जा सिमां बै सिमांखौ बिथांमोना जोंनि गेजेराव थेर बेथेर खालामदों आरो बिनि थाखायनो जों बिथांमोनखौ मुर्दाबाद होदों बिथांमोना जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव जाबायदि डिभाइड एन्ड रुल खालामनानै राजनिति गेलेनो नागिरदों गावसिनि मुलाम्फानि थाखाय राजनिति गेलेनो नागिरदों बिनि थाखाय जोङो बिथांमोनखौ निन्दा खालामदों बिथांमोनखौ जों सोंखारिदों आरो जों सोंखारिगोन आरो बेखौबो जों खावलायनो नागिरदों दे दिनैनि नैबे हाबाफारिया मोनसे जागायजेननायल' आरो बे जागायजेननाया दिनै अरा जोंजेनबाय खामजेनबाय बिनि थाखाय जोङो बिथांमोननिसिम मोनसे गोख्रों रावजों बुंबावनो नागिरदों सनितपुरनि 3 लाख बर'फ्रा बिथांमोननि न' थांनानै बिथांमोनखौ जोङो सोंखारिगोन गोसो जायोबा जोङो बास लानानै जों बिथांमोननिसिम थांनानै बिथांमोनखौ जोङो न' थांनानै बिथांमोननि न'आव जोङो गावनो सुसाइड जानानैबाबो जों थैनो थाखाय सनितपुर बासि हिसाबै जोङो रेडि मानो होननानै बुङोबा दिनैनि बे एकर्डनि गेजेरजों सनितपुरनि जा सिमां बे सिमांखौ जोङो मोगथां जाजानो जों लुगैदों बिथांमोना बेबायदि केस होनानै जोंनि जा गामि सोसननाय बे गामि सोसननायखौ बिराद गोहैलो खालामनायनि थाखाय बिथांमोना राजनितिक षड़यन्त्र खालामनायखौ सनितपुर बासिया जोङो निन्दा खालामदों बिथांमोनखौ सोंखारिदों बेयाव माखासे आफादफोर दङ जायफोर आफादफोरा दिनै गासैनिबो सिन्थाधारा खालामनानै खामानि मावनाया मोजांमोन दिनै राइटार एकाडेमिया अल आसामावनो दंजोबो अल आसामनिफ्राय मेम्बार दङ बिथांमोना गावसोरनि राजनैतिक मुलाम्फानि थाखाय बिथांमोना दिनै बे एकर्डखौ केस होदों आरो बिनि थाखाय जों बिथांमोनखौ सोंखारिदों बर' राइटार एकाडेमिखौ लोगोसे बोजोब बिथांमोनाबो बे केस होनायाव PIL केस होनायाव बिथांमोनाबो दङ आरो बिथांमोनखौबो जोङो जुदि बिथांमोना सेन्ट्रेल बडियाव जुदि रायलायनानै जुदि बे केस होनायाव जुदि गैयाबा जाय बिथांमोना दिनैनि बे PIL केस होनायाव दङ बिथांमोनखौ
बे बिबाननिफ्राय बैकट खालामनांगौ बा बिबाननिफ्राय सासपेन्ड खालामनांगौ होननानै जोङो सनितपुरबासि हिसाबै जोङो बेखौ खावलायदों मानो होननानै बुङोबा बैफोरबायदि गाज्रि साननाय गाज्रि मावग्रा जुदि दैदेनगिरिफोर थायोबा बर' हारियाव मोनसे जेंना लाबोनो हागौ आरो नुनो मोनदों बर' थुनलाइ आफादनि मानगोनां भाइस प्रेसिडेन्ट डक्टर दिनुनाथ बिथांखौबो जोङो बे केसावहाय जोङो नाम लिस्टखौ मोननो हादों दा दुलाराय जोङो सनितपुरबासिया बेखौनो कुइसन खालामनो नागिरदों बिथांमोननियाव बैसोर जायफोरनाखि दैदेनगिरि बिथांमोनहा बिटिआर एकर्ड जानायाव मा खहा दं बिथांमोनहा जोंनो फिननाय होनांगोन मा खहा दं बिथांमोनहा जुदि बिटिआरआ जुदि गाबोन गामि सोसननाया जायोबा बिथांमोनहा मा खहा दं बिनियाव जोङो सनितपुरबासि हिसाबै जों सोंदों आरो आं बेखौबो बुंनो नागिरदों बर' रावाव मोनसे बाथ्रा दङ बांद्राय अजा नायो अजाजों जुदि बेरामखौ नायोब्ला अजा बाराब्ला फिसा थैयो होननाय बायदि बर' हारियाव जुदि बांद्राय आफादफोर सोरजिनानै जुदि बर' हारिखौ दैदेननो नागिरदोंबा बर' हारिया थैगोन होननाया मोनसे बाथ्राजों जों दिनै बेखौ बुंनो नागिरदों मानो होननानै बुङोब्ला दिनै जायफोर आफादनि दैदेनगिरिफ्रा जोंनि सनितपुरनि थाखाय जेबो माने सिन्था चर्चा खालामालासिनो बिथांमोना जानला मोनला केस होनायखौ जों सनितपुरबासिया सोंखारिदों जाय बर' हारिनि सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि मुर्दाबाद सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि मुर्दाबाद जनकलाल मुर्दाबाद डक्टर दिनुनाथ मुर्दाबाद डक्टर दिनुनाथ मुर्दाबाद एबसु लं लेफ्ट एबसु लं लेफ्ट जय बर' हारिनो बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 68थि भारत रत्न लोकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन गासै मोनब्रै गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि इउनाइटेड चिरां दुवार एफसि चिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि 26 मार्च खालि शिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार एफसि आरो शिलं लाजं एफसि 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो शिलं लाजं एफसिनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन।